खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना बे स्किमनि बागै माखासे गोनांथार बाथ्राखौ खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना दायो गोबां मानसिफ्रानो सलारखौथ' लानो सानदों आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा दायो कारेन्टनि बिला एसेबां बुरजा फैग्रा जाबाय दा बेनिखायनो जोङो दायो सलार पेनेलखौ लानांगौ सानबाय आरो गोबां मानसियानो नोंथांमोना सलार पेनेलखौ लाबायबो जानो हागौ नाथायबा आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौसो खोन्थाहरनो सानदों जुदि नोंथांमोना सलारखौ लायोबा नैबे पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना बे स्किमनि जे नोंथांमोना लायोबा खम फैसायावनो नोंथांमोना सलारखौ मोननो हागोन दै जेरै जेनेबा नोंथाङा 1 किलोवाट केपासिटी गोनां सलार पेनेलखौ नोंथांमोना लानो सानदोंबा नोंथांमोना 5,000 होनो नांगोन 5,000 नोंथांमोना होनो नांगन बेनिफ्राय जुदि नोंथांमोना सानदोंबा 2 किलोवाट केपासिटीनि सलार पेनेलखौ नोंथांमोना लानो सानदोंबा अब्ला नोंथांमोना मात्र 10,000 फैसा होबानो नोंथांमोना मोननो हागोन आरो दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखादो नोंथांमोननि थाखाय बेयो जोबोद मोनसे गोनांथार भिडिअ नोंथांमोना नङाबा ओरैनो बेलेग बायोबा जेनेबा सलारखौ नोंथांमोना ओरैनो बायोबा साबसिडि गैयालासिनो बायोबा नोंथांमोननि गोबां फैसा थांगोन दा बेनिखायनो जुदि नोंथांमोना बे पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना बे स्किमनि जे नोंथांमोना सलार पेनेलखौ लायोबा नोंथांमोना खम फैसायावनो मोननो हागोन दे सलारखौ दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां नोंथांमोननि थाखाय बेयो जोबोद मोनसे गोनांथार भिडिअ आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय जुदि नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय नोंथांमोनाथ' गासिबो खोनाजोबखाबाय जानांगौ बे पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना बे स्किमनि जाय नोंथांमोना सलारखौ मोननो हायो होननानै नाथायबा सलारनि थाखायथ' नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनानैथ' लादों जानांगौ नाथायबा नोंथांमोना बेखौ मिथिया जानांगौ नोंथांमोना बेसेबां साबसिडि मोननो हायो दा बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायदो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां स्किम होननानै आं बेखौ सानो जोंहा कारेन्ट बिला दायो जोबोद बुरजा फैग्रा जाबाय गामि सोहोरजों जेबो फारागथियानो गैला समान गामियाव जेसेबां कारेन्ट बिल फैयो एखे सोहोर एरियायाव बेबादिनो फैयो बाहायनायनि खोथायावथ' दायो नायबावलासो माने कारेन्ट बिलखौनो जों थिंजायथ' मा नायफैबावसो मिटारखौनो चेक खालामा माने कारेन्ट बिला ओरैनो फैबाय थायो बोरै बिथांमोना बिलखौ खालामना हरो मालाबा बुरजा फैगोन मालाबा थाइफा थाइनैल' खम जागोन बारायनायासो बारायबाय थायो खमायनाया जोबोद खमायो दा बेनिखायनो सलारखौ लानायानो साबसिन जासिगोन होननानैथ' आंथ' सानखाबाय दा बेनिखायनो आं खोन्थाहरखानोसै नोंथांमोननिसिम सलारखौ नोंथांमोना बेसेबां फैसायै मोननो हागोन बे पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना बे स्किमनि जै जेरै हमना ला नोंथांमोना 1 किलोवाट केपासिटीनि बे सलार पेनेलखौ नोंथांमोना लानो सानदोंबा दा नोंथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बेसेबां साबसिडि मोननो हागोन आरो बिनि अनगायैबो जोंहा आसाम सरकाराबो साबसिडि होबावोसो दा बेनिखायनो नोंथांमोना नायनांगोन नै बे 1 किलोवाट केपासिटीनि बे सलार दा बे 1 किलोवाट केपासिटी सलारनि थाखाय नोंथांमोना बेसेबां फैसा होनांगोन ओरैनो बायोबा 1 किलोवाट केपासिटीनि सलार पेनेलखौ बायोबा नोंथांमोना ओरैनो बायोबा आरो मार्केटनिफ्राय नोंथांमोना लायोबा बेहाय 60,000 70,000 नङा 50,000 बेनि गेजेरावबो नोंथांमोना मोननो हागोन आरो बे 1 किलोवाट केपासिटीनि सलार पेनेलखौ नाथायबा नोंथांमोना बे पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना बे स्किमनि जे नोंथांमोना सलार पेनेलखौ लायोबा अब्ला नोंथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 30,000 नोंथांमोना साबसिडि मोननो हागोन माने साबसिडिखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिजोबखायो जानांगौ 30,000 नोंथांमोना साबसिडि मोननो हागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय दा बेथ' जाहैबाय जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साबसिडिया नाथायबा जोंहा आसाम गभर्नमेन्टनि आरोबाव साबसिडि दंबावो दा नोंथांमोना मिथिखाबाय 1 किलोवाट केपासिटी सलार पेनेलखौ बायनो थाखाय 50,000 फैसा थांगोन दा बेनिफ्राय 1 किलोवाट केपासिटीनि थाखाय नोंथांमोना बे पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजनानि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 30,000 नोंथांमोना साबसिडि मोननो हागोन बेथ' जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिया दानिया जोंहा आसाम गभर्नमेन्टआबो जोंहा साबसिडि होगोन दे नोंथांमोना नुखाबाय जानांगौ नै बे जाहैबाय 1 किलोवाट केपासिटी सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ 30,000 साबसिडि होगोन बिनिफ्राय जोंहा आसाम गभर्नमेन्टआबो जोंहा बेसेबां साबसिडि होगोननो 15,000 साबसिडि होगोन अब्ला जोंहा टटेल साबसिडिया बेसेबां जाखो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि 30,000 बिनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनि 15,000 गासै जोंहा 45,000 जोंहा साबसिडिया जाहैबाय बिनिफ्राय बेसेबां फैसा नांगौमोन 1 किलोवाट केपासिटीखौ जोङो मार्केटनिफ्राय बायनो थाखाय 50,000 जोंनो फैसा नांगौमोन दा जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो 30,000 होखाबाय साबसिडि आसाम गभर्नमेन्टआ जोंहा आरो 15,000 साबसिडि होबावबाय साबसिडिया जोंहा टटेल 45,000 साबसिडि जाहैबाय अब्ला नोंथांमोना मात्र बेसेबांल' फैसा नांगौ जाहैखो मात्र नोंथांमोननि पकेटनिफ्राय 5,000 फैसा थांबाय आरो नै दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ 1 किलोवाट केपासिटीनि थाखाय जुदि नोंथांमोना सलार पेनेलखौ लानो सानोबा बे पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना बे स्किमनि जे नोंथांमोना लाबानो जाबाय नोंथांमोननि पकेटनिफ्राय मात्र 5,000 फैसा थांगोन दै एसे बाराबो जानो हागौ बे कम्पानि सायावसो जागोन नालाय नोङो जेनेबा एसे दामफ्रा हेरफेर जागोन आरो एसे बाराबो जानो हागौ जेनेबा
55,000 बो जाहैनो हागौ 1 किल'वाट केपासिटिनि सलार पेनेलनि माबाया दामा जिखियानो जाया मानो बे 50,000 खौ हमनानै बेहाय लानाय जादों दै नोंथांमोना मात्र 5,000 ल' होनांगौ जागोन दा बिनिफ्राय जेनेबा हमना ला 1 किल'वाट केपासिटिजोंलाय नोङो बेसेबां कारेन्ट इउज खालामनो हानो बेबादि नोंथांमोना गोबां सानलायगोन आरो नोंथांमोना सोरबा सानगोन मेसिन सालायनांगौ टिभिबो नायनांगौ नोंथांमोना बेबादि खालामनो सानोबा नोंथांमोननि केपासिटिया एसे बुरजा नांगौ जायो जेरै नोंथांमोना कारेन्ट मेसिनथ' सालायो नालाय दा बेनिखायनो एसे केपासिटिया बुरजाबा मोजां आरो जेरै 2 किल'वाट केपासिटि नोंथांमोना सलार पेनेलखौ लानो सानदों बे 2 किल'वाट केपासिटि सलार पेनेलनि थाखाय नोंथांमोना बेसेबां साबसिडि मोननो हागोन सरकारनिफ्राय बेखौ आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो सानदों दे ओरैनो नोंथांमोना मार्केटनिफ्राय नोंथांमोना बे सलार पेनेलखौ गावनो बायनानै लानो सानोबा नोंथांमोना 2 किल'वाट केपासिटिनि थाखाय 1 लाखसो थांगोन होननानै बेहाय बुंदों आरो ओरैनो नोंथांमोना बायोबा बे स्किमखौ एप्लाइ खालामालासिनो नोंथांमोना सलार पेनेलखौ लायोबा नोंथांमोननिफ्राय 1 लाखसो फैसा थांगोन बेबादि आरो दा बेथ' जाहैबाय 1 लाखा दा बिनिफ्राय जुदि नोंथांमोना बे PM सूर्यघर मुफ्त बिजली योजना बे स्किमनि जै नोंथांमोना सलारखौ लायोबा अब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नोंथांमोननो बेसेबां साबसिडि होगोननो 60,000 फैसा साबसिडि होगोननो दा बेथ' जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ अब्ला नोंथांमोना सानना नायदो सलार पेनेला 2 किल'वाट केपासिटिनि थाखाय फैसा बेसेबां लायनो दायो जोङो बायोबा मार्केटाव बायोबा बेसेबां लायनो 1 लाख लायनो दा नाथायबा बे स्किमनि जै PM सूर्यघर मुफ्त बिजली योजना बे स्किमनि जै लायोबा जोङो सरकारनिफ्राय बेसेबां साबसिडि मोननो हागोन 60,000 जोङो साबसिडि मोननो हागोन दा बिनिफ्राय जोङो अब्ला बेसेबां फैसा होनांगौ जाहैगोन 40,000 जों फैसा होनांगौ जाहैगोन नाथायबा जों बेसेबांखौ आरोबाव होनो नाङा मानो होनोबा जोंहा आसाम गभर्नमेन्टआ आरो साबसिडि होबावदों दा आसाम गभर्नमेन्टआ बे 2 किल'वाट केपासिटिनि थाखाय बेसेबां साबसिडि होदों आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना नायनो हागोन नै बेथ' जाहैबाय 2 किल'वाट केपासिटिनि जे बे सलारा दा बिनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंहा बेसेबां साबसिडि होदोंमोन 60,000 जोंहा साबसिडि बिनिफ्राय जोंहा आसाम गभर्नमेन्टआ आरोबाव बेसेबां साबसिडि होदोंनो 30,000 जोंहा आसाम गभर्नमेन्टआ आरोबाव साबसिडि होदेरबावदों अब्ला जोंहा साबसिडिया गासै बेसेबां जाहैगोन नोंथांमोना नायनो हागोन नै 90,000 जोंहा साबसिडि जाहैबाय नै 90,000 जोंहा बे साबसिडि जाहैबाय अब्ला 2 किल'वाट केपासिटिनि बे जोंहा सलार पेनेला बेसेबांमोन दामा 1 लाखमोन जोंहा दामा दा बिनिफ्राय सेन्ट्रेल आरो जोंनि बे रायजो सरकार बे आसाम सरकार दाजाबनानै जोंहा साबसिडिया गासै बेसेबां जाहैगोन 90,000 जाहैबाय 90,000 जोंहा जाहैबाय अब्ला जोङो बेसेबां फैसा होनांगोन जों गावनि पकेटनिफ्राय मात्र 10,000ल'सो नोंथांमोना फैसा होनांगौ जाहैगोन माने 10,000सोल'सो नोंनि बे पकेटनिफ्राय फैसाया थांसिगोन आरो दा जोबोद मोनसे मोजां स्किम नाथायबा बे स्किमनि खामानिया दायो लासै लासै जागासिनो दङ आसा खालामदों नोंथांमोनाबो गासिबो एप्लाइथ' खालामना दोनखादों जानांगौ दा जोंहा बेन्डर सेलेक्सननि खामानियाबोथ' जाखाबाय नालाय दा बे बेन्डर सेलेक्सनखौ नोंथांमोना सोरबाफोर खालामाखैबा बे बेन्डर सेलेक्सनखौ खालामना लाबानो जाबाय बे बेन्डर सेलेक्सन खालामबासो नोंथांमोननिसिम कल फैगोन जेब्ला बिथांमोना नायगोन माने लासैसो खामानि जाखादों नालाय एसेबां माने एक्सपेक्ट खालामना आरो जेनेबा गोख्रैनो बिथांमोना नोंथांमोननिसिम कल खालामगोन सलार पेनेलखौ लागायनो थाखाय बेबादि नङा दै दा बेथ' जाहैबाय जोंहा 2 किल'वाट आरो 1 किल'वाटनिया दानिया फैदो नोंथांमोना जुदि एसे गिदिर नोंथांमोना सलारखौ नांगौबा जेनेबा 3 किल'वाट केपासिटिनि बारा नोंथांमोननिसिम माने बे सलार पेनेलखौ नोंथांमोना लुबैयोबा एबा नोंथांमोना लागायनो सानदोंबा जेनेबा नोंथांमोना माइ बारिफ्राव दै मेसिन गिदिरफोर सालायनो सानदोंबा जेनेबा जायखिजाया नोङो मेसिन गिदिरफोर सालायनो सानदोंबा केपासिटियाथ' एसे बुरजा नांगौ जायो नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना 3 किल'वाट लानो सानदोंबा नोंथांमोननिफ्राय ओरैनो नोंथांमोना 3 किल'वाट केपासिटिनि बे सलार पेनेलखौ बायनो थाखाय नोंथांमोना जेनेबा मार्केटफोरनिफ्राय बायोबा नोंथांमोना बेसेबां फैसा थांगोन ओरैनो नोंथांमोना नायनो हागोन नै बेहाय बुंदों आरो 1,44,999 फैसा थांगोन माने 1,50,000 फैसा थांगोन आरो बे 3 किल'वाट केपासिटिनि सलार पेनेलखौ नोंथांमोना लागायनो थाखाय बेहाय बुंदों दा बिनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंहा बेसेबां साबसिडि होगोननो 78,000 साबसिडि होगोन जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दा बिनिफ्राय 78,000 जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो साबसिडि होखाबाय दा बिनिफ्राय नोंथांनि पकेटनिफ्राय मात्र बेसेबां थांगोननो 67,000 फैसा थांगोन होनना बेहाय बुंदों आरो 67,000 फैसा नोंनि पकेटनिफ्राय थांगोन नाथायबा जोंहा आरो बिनि सायावनो आसाम गभर्नमेन्टआबो आरो साबसिडि होलायदोंना नोंथांमोना नायनो हागोन नै 78,000आथ' जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो होखाबाय आरो बिनिफ्राय जोंहा आसाम गभर्नमेन्टआ आरोबाव 45,000 जोंहा साबसिडि होबावदों जायनि जाहोनाव गासै साबसिडिनि फैसा बेसेबां जायनो 1,23,000 जोंहा साबसिडिनि फैसा जाहैबाय अब्ला जोंहा बे 3 किल'वाट केपासिटिनि सलार पेनेलखौ बायनो थाखाय जोङो ओरैनो मार्केटनिफ्राय बायोबा बे स्किमनि जै बायाबा बेसेबां फैसा थांगौमोन 1,50,000 फैसा थांगौमोन आरो नाथायबा जोंहा बे स्किमनि जै जोङो बायोबा साबसिडिखौनो जों बेसेबां मोनखागो 1,23,000 जोङो साबसिडि मोननो हाखाबाय अब्ला नोंथांमोना मात्र 25
25,000 माने 25,000 30,000ल' फैसा होनांगौ जाहैगोन आरो नोंथांमोननि पकेटनिफ्राय बे 25,000 30,000 एबा 35,000 फैसाल' नोंनि पकेटनिफ्राय थांगोन जुदि नोंथांमोना बे PM सूर्य घर मुफ्त बिजली योजना बे स्किमनि जे नोंथांमोना सलार पेनेलखौ लागायोबा दा बेयो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां दै दा जों गासैबो सलार पेनेलखौनो लागायनानै साबसिन जासिगोन मानो होनोबा कारेन्टनि बिलानो नोगोद फैखायोबा दा बेखौ जोङो सलार पेनेलखौ लागायनाया साबसिन जाया होमबा आरो बिनि अनगायैबो जोंहा मा जायो कारेन्टआनो थाबावसो दसेनो फैयो दसेनो थाङो माने 1 घन्टाबो मोजां रोखोमनि कारेन्टआनो थाया दा बेवहाय जोङो माने कारेन्ट बे माबाखौ सलार पेनेलखौ लानायानो साबसिन आरो जेखियानो जाया मानो नोंथांमोनाथ' दायो गासैबो एप्लाइ खालामना लाखादों जानांगौ नाथायबा मोनसे बाथ्राया बेनो जे बे स्किमनि मोनसे ड्रबेकआ बेखौनो होननांगोन मानो होनोबा बे स्किमाव नोङो बेसेबां फैसा थांगोन बेखौ नोङो गिबियावनो होग्रोनांगोन जेनेबा 1 किल'वाट केपासिटि सलार पेनेलनि थाखाय 50,000 फैसा थाङोबा 50,000 फैसाखौ नोंथांमोना गिबियावनो होग्रोनांगोन बिनिफ्रायसो साबसिडिनि फैसाखौ नोंथाङा मोनफिनगोन आरो नोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसा फैफिनगोन 1 किल'वाटनि थाखाय नोङो जेनेबा 50,000 होग्रोखाबाय दा बिनिफ्राय नोंनि बे बेंक एकाउन्टआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ 30,000 सोहरफिनसिगोन बेनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ बेसेबां सोहरगोन 15,000 फैसाखौ बिथांमोना सोहरफिनसिगोन आरो लास्टआव मात्र नोंनिफ्राय 5,000ल' फैसा थांनाय जाहैगोन आरो बेखौ मिथिना लाबानो जाबाय बिनिफ्राय 2 किल'वाट केपासिटिनि थाखाय जेनेबा 1 लाख फैसा थांगोन दा बे सलार पेनेलखौ लागायनो थाखाय 1 लाख फैसाखौ नोंथांमोना होखाथारनांगोन गिबियावनो होग्रोनांगोन आरो बिनिफ्रायसो जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जेब्ला नोङो सलार पेनेलखौ लागायखांगोन ना लागायखांनायनि उनाव बिथांमोना नोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसाखौ 60,000 सोहरसिगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बिनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ बेसेबां सोना हरगोन नोंनि बे बेंक एकाउन्टआव 30,000 माने 30,000 फैसाखौ सोना हरसिगोन जायनि जाहोनाव नोंथांनिफ्राय मात्र 10,000ल' फैसा थांनाय जासिगोन आरो बिनिफ्राय 3 किल'वाट केपासिटिनि थाखाय नोंथाङा बेसेबां फैसा नांगौ जाहैगोन जेनेबा हमना ला 1,50,000 1,60,000 बेबायदि फैसा थांगोन आरो दा बेखौ नोंथांमोना होग्रोखानांगोन गिबियावनो बिनिफ्राय सलार पेनेलखौ लागायखांनायनि उनाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नोंनि बे बेंक एकाउन्टआव 78,000 फैसाखौ सोना हरसिगोन बिनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ नोंनि बे बेंक एकाउन्टआव 45,000खौ सोना हरसिगोन आरो सलार पेनेलखौ लागायखांनायनि उनाव जायनि जाहोनाव नोंथांनि बे पकेटनिफ्राय मात्र 30,000 30,000 35,000 40,000 बेबायदिल' फैसा थांनाय जासिगोन आरो दा बेनिखायनो जोबोद मोनसे मोजां स्किम दै बे स्किमनि जै नोंथांमोना जुदि सलारखौ मोनोबा जोबोद लाब जागोन आं बेखौ होननानै नोंथांमोननिसिम बुंहरो ओरैनो नोंथांमोना बेलेग स्किमफोरनि जोहै बे सलार पेनेलखौ लायोबा एसे फैसाया बांद्राय थाङो एसे बुरजाद्राय थाङो आरो नाथायबा बे PM सूर्य घर मुफ्त बिजली योजना बे स्किमनि जोहै नोंथांमोना सलारखौ लायोबा जोबोद खमसिनथारावनो नोंथांमोना सलारखौ मोननो हागोन आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जाबाय दा बेनिखायनो जुदि नोंथांमोना सोरबाफोर दासिमबो सलार पेनेलखौ एप्लाइ खालामना लायाखैबा गोख्रैनो नोंथांमोना नैबे PM सूर्य घर मुफ्त बिजली योजना बे स्किमनि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै एप्लाइ खालामनो जाबाय बोरै एप्लाइ खालामनांगौ आं बिनि बागै नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअ खालामनानै होखांखाबाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामखांनाय सिगाङावनो नोंथांमोना लगइन खालामनानै नायदे नोंनिसिम माबाफोर आपडेट फैदों नामा बे डिटेल्सआव नोंथांमोना डेशबर्डआव थांबानो नुगोन लगइन खालामग्रोदो बिनिफ्राय डेशबर्डआव थांबानो नुगोन भेन्डर सेलेक्सनखौ खालामाखैबा खालामबानो जाबाय गासिबखौबो नोंथाङा बे लगइन खालामनानै नायबानो नोंनिया प्रग्रेसआ माबायदि जादों बेखौ नोंथांमोना नुनो हागोन दे दा बेखिनियानोमोन नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा बे स्किमनि बागैनो भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन ओरैनो सानना नायोबाथ' बे स्किमा जोबोद मोनसे मोजांथार स्किम बे स्किमनि जे नोंथांमोना सलार पेनेलखौ मोनोबा जोबोद खम फैसायावनो नोंथांमोना मोननो हागोन दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामबानो जाबाय आरो लाइक खालाम आरो बेबादिनो भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों